खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ लानानै मोनसे गिदिर बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव जोंनि हारिनि थामहिनबा बर' हारिनि गासैबो सोद्रोमाफ्रा मिथिगौ दि बर' हारिनि गेजेराव थामथि गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथानि रन्जन दैमारि बिथाङाबो सासे मानो होनबा बिथाङा सासे सागानगिरि बिटिआरनि थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि रन्जन दैमारि बिथाङा सासे दैदेनगिरि महरै सागानगिरि थामहिनबा एनडिबिनि मोनब्रै फेक्सन आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों गोरोबथा जानाय थामहिनबा बिथांमोना गोरोबथा खालामनानै लाबोनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि रन्जन दैमारि बिथाङा सासे सागानगिरि आरो बेखौ लानानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों रन्जन दैमारिखौ थामहिनबा एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनायाव 1% थामहिनबा 1% जों उन जानानै एबा उनफाफिननानै थाङा नाथाय माखासे आयेन दङ जों आयेननि बारगा खामानि मावनो हाया आयेनजों जों सानसेब्लाबो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जों जेलनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय खामानि मावदों आरो मावबाय थागोन होननानै बिथाङा थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों लोगोसे रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि उनाव एबा उदां जानायनि उनाव रन्जन दैमारि बिथाङाबो हारिनि खामानि मावनांगोन लोगोसे रायजोनि खामानि मावनांगोन फैनानै रायजोफोरजों थाफानानै बिथां रन्जन दैमारिया खामानि मावफैनांगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै रोखा फोरमायदों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनो 1% उनफिनना थायाखै आरो उनफिनना थानाय नङा होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे प्रमद बर' बिथाङा फोरमायदों रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौआ जोंनि खामानि आरो बेनि थाखाय जों अरायसम खामानि मावबाय थादों आरो मावबाय थागोन होननानै बिथाङा दिनै धनस्री बियाबाव जयनिं हाबाफारिनि गेजेराव खौरांगिरिनि बिथांमोननि सोंथि खालामनायाव बे समाव बाथ्रा बुंदों जेराव रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय बारग' एनडिबि हानजाफोरा एबा बारग' एनडिबि आफादफोरा धरना होगासिनो दं सोमावसारदों बेखौ लानानै सोंथि खालामनायाव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा एनडिबिनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारिखौ थामहिनबा बिटिआरनि सागानगिरि रन्जन दैमारिखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्रा बुंदों नाथाय आयेननि बारगा खामानि मावनो हाया होननानै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों नाथाय आयेन दंब्लाबो जों बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगोन होननानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों लोगोसे फोरमायबावदोंदि रन्जन दैमारि थामहिनबा बिटिआरनि सागानगिरि आरो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैनानै रायजोनि हारिनि खामानि मावफैनांगौ होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों दानिया फैदों रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्राखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनैनि खौरांनि गेजेरजों मा बाथ्रा बुंदों जों बिथांनि खौरांनि बाथ्रा बुंनायाव जों आबुङै मिथिना लानि रन्जन दैमारिखौ बरननो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो बिथांखौ जोङो बयबो मान होयो बिथांखौ बयबो सिबियो दा बेवहाय बिथांखौ बरननायाव जोङो 1%बो जोंनिफ्राय फासयनानै थायाखै जों बयबो नाजागासिनो दङ नाथाय हादोरनि मोनसे आयेन सिस्टेम दङ जायखौ बारनानै रावबो खामानि मावनो हाया दा नंखायनो बे आयेन दङब्लाबो जोङो बयबो नाजागासिनो दङ जाहाथे बिथांखौ जोङो बरननानै लाबोनो हायो आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बिथाङाबो फैनानै दैदेननो हायो रायजो राजाफोरजों थानो हायो बे थासारिखौ जों अराय सम हास्थायो दायो एमपि इलेक्सन सफैबाय थाबाय दरं उदालगुरियाव माने इउपिपिएलनिफ्राय बिजाथिया जागोन दरं उदालगुरियाव बिजेपिनिफ्राय गेलेगोन क'क्राझाराव इउपिपिएलनिफ्राय गेलेगोन नाथाय बेखौ जोङो मोनसे मिटिंनि गेजेरजों जोङो फोसावगोन दा नैबे समाव जोंनि खामानि मावनाया अलमस्ट जोबनाय फारसे फैदों आरो जाय केन्डिडेटआनो जाय बिजाथियानो टिकेट मोना माथो बियो जोबोद बुरजा भटआव बे देरहासार जानो हागोन सेरफांगुरि बाजार श'रुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।